गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। दिनै तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा तामुलपुर जौसिन फरायसालि नब्लाङाव तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंनि फरायसालिनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ दुंब्रुदै बरायो। तामुलपुर जिल्लानि सिङाव बर' बिजोंजों फरायनानै गासै 300 फरायसाखौ बरायनाय बे हाबाफारिखौ सामलायो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि खनिन्द्र नार्जारिया। बे मेलखौ बेखेवनानै होयो 22 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए चलेन दैमारिया आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि फुंखा सुबुं महरै नुजाथिफैयो बर' बिजों फरायनानै भिडिअ जानो हानाय बिरबल ब्रह्मआ। जर'खा आलासि महरै बाहागो लायो तामुलपुरनि खोन्दो सोलोंथाइ मावख'गिरि अरुणजय कुंगुर ब्रह्म। बेनि अनगायैबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लायो। क'क्राझाराव गिख्रंथाव जाथाय। मोसौ बेदरखौनो मै बेदर होननानै साधारन सुबुंफोरनो फानदों। बे जाथाया सोमजिदों क'क्राझार जिल्लानि पाराव भुटान सिमा ओनसोल सरलपारायाव। 3 सुबुंफोरा हाग्रामायाव हगारनाय मोसौफोरखौ आयेन बेरेखायै बुथारना मै बेदर होननानै रायजो राजाफोरनो फानदों। सरलपारानि थागिबि फारियै कालुमान तामां 48, केमरा सेट्रि 18, भीम तामां 30 आरो सासे 9 थाखोनि फरायसाया बे गाज्रि खामानियाव लोब्बा दंमोन। हाग्रायाव मोसौफोरखौ बुथारना मै बेदर होनना फाननायनि देव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा राम दुलाय होयो आरो पुलिसनो बिथांमोनखौ सोमजायो। तामुलपुर बियाबनि एमएलए चलेन दैमारिनि फोसावनाय सुपार 10 प्रिकसननि आनजादा मैया जाबाय। सोलोंथाइ बिथिंखौ बिटिआरआव जौगाखांहोनो तामुलपुर बियाबनि एमएलए चलेन दैमारिया तामुलपुर बियाबनि सिङाव थानाय डिग्री पास जानाय फरायसाफोरनि थाखाय फोसावदों सुपार 10। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बेसेन नाङै 15 साननि थाखाय फुटबल फोरोंथाय मावबादा खुंदों सालाकाथि दखरा एबसुआ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खान्थालगुरि बारलां आफादनि गेलेग्रा फोथाराव बड'फा गोजोथिया सोलोंनाय मावथांखि बायदियै दिनैनिफ्राय 15 साननि थाखाय सालाकाथि दखरा एबसुआ एनटिपिसि बिजिटिपिपि सालाकाथिनि मदद होनायाव 13 बोसोर बैसोनि सिंनि गेलेगिरिफोरखौ लानानै जोलुर फोरोंथाय मावबादा खुंदों। मख'नो गोनांदि बे जोलुर फोरोंथाय मावबादायाव क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो गेलेमु नेहाथारि तरेना दिन्थि ब्रह्मआ बेखेवगिरि आरो आलासि महरै बाहागो लानानै गेलेगिरिफोरनि गेजेराव गोसो थुलुंगाखांथावना बिबुंथि लाखियो। बेजों लोगोसे जिल्ला एबसुनि बिबानगिरि फारियै हारिमु नेहाथारि तरेना रैसुमै मोसाहारि, लोगो हारिमु नेहाथारि तरेना पिरपिला ब्रह्म आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि मुर्सि फुकन मोसाहारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। लोगोसे जोलुर फोरोंगिरि महरै थमास मोसाहारि बिथांखौ मोननो हायो। बेजोंनो लोगोसे सालाकाथि ओनसोलनि सिङाव थानाय उन्दै उन्दै लाइमोनफ्रा बेसेन नाङै 15 साननि थाखाय जोलुर फोरोंथाय मावबादायाव बाहागो लाफैयो। बडलेण्ड मुंख्लं सान फालिनो साखाफारा खैराबारियाव आलादा बडलेण्ड रायजो दाबिनाय सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि थैनाय सानखौ बर' हारिया बोसोरफ्रोमबो मुंख्लं सान महरै फालिबोदों। देग्लायनि 36थि मुंख्लं सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अदालगुरि जिल्ला आफादनि हेफाजाबाव खैराबारि दखरानि सिङाव थानाय महिरंग पावथिनासालि न'यङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफोरजों खुंनो लाहार फाहार खालामदों। बे महिरंग पावथिनासालियाव दिनै फुंनि समाव एबसुनि आर'ज गाबनायनि उनाव फिरफिला बेरहोनाय मुंख्लं सुजित नार्जारिनि सावमु बिबार आरो मान बावनायनि उनाव गेवलां सावराय मेल जागोन होनना मिथिहोदों मेरे एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा। गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम गोजोनथाव खौरां। फेस्ला फाव आरो फेस्ला रावजों आबुं थानाय जाफुंगोनथौ बर' सावथुननि नैथि खोन्दोखौबो निउबोआव आपल'ड होनाय जाबाय। बिरफं महिलारजों दिहुनजानाय आरो माइकेल मोसाहारजों बिथोन होजानाय फेस्ला फाव फेस्ला रावजों सोलिफुथा सानसेयाव आबुं थानाय जाफुंगोन बर' सावथुननि वेब सिरिज नैथि खोन्दोखौ निउबोआव आपल'ड होनाय जाबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। एशियान पेसिफिक मास्टार्स गेम 2023 आव सनानि मेडेल देरहासार जानो हानाय गागि मुंदांखा मुलुगनां मुर्सिमा नीला बसुमतारीखौ साया माया क्लाबा बरायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कासिबारि गामिनि थागिबि इन्टारनेशनेल फुटबलार हेमन्त बसुमतारीनि अनजालि बिसि शटपुट गेलेगिरि मुर्सिमा नीला बसुमतारीखौ दिनै मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजं कासिबारि गामिनि साया माया क्लाबा बरायदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोला कासिबारि गामिनि साया माया क्लाबा थांनाय 13 मे खालाराव जोनबुक करिया साउथ करियायाव खुंजानाय
एशियान पेसिफिक मास्टार्स गेम 2023 आव बाहागो लानानै शटपुट गेलेनाय बादायलायनायाव मुर्सिमा नीला बसुमतारिया सनानि मेडेल देरहासार जानो हादों। मुर्सिमा नीला बसुमतारिनि बे देरहासार जानो हानायखौ लानानै दिनै गावनि आंगो जोनोम गामि खोला कासिबारनि सायामाया क्लाबा मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों गामिनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बरायनाय हाबाफारि लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।